खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया फोरमायना बुंदों दि मेलेमजिबि फरायसाफोरनो रायजोआव बे बोसोराव स्कुटि आरो साइकेल राननायनि मुङाव 425 कौटि रांखौ इनभेस्ट खालामनाय जाबाय। बिथां गिबि मन्थ्रिया टुइटाराव लिरना फोरमायदों दि बे बोसोराव 4.15 लाख मेलेमजिबि फरायसाफोरनो स्कुटि आरो साइकेल राननायनि थाखाय 425 कौटि रांखौ इनभेस्ट खालामनाय जाबाय। बिथां गिबि मन्थ्रिया फोरमायबावनाय बादिब्ला थांनाय सप्तायाव बिथांनि केबिनेटनि हेफाजाबगिरिफोरा सेनाव जाफुंसार गोजौसिन गेजेरारि फरायसाफोरनो 35,770 स्कुटि रानदोंमोन। नैथि रादाबाव दं मैया BPF थाखोनि मोनदांथि आरो सोमोन्दो हाबाफारिनि नैथि सानाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमानि नुजाथिनायाव हाबाफारिखौ माखासे जायगायाव खुंनाय जादों। बेफोर जाबाय मानास सेरफां BPF चिरां, बिसि जथाइ जुथुमसालि गुमा BPF, कुमारिघाटा जथाइ जुथुमसालि BPF, दरंगाजुलि BPF, हलथुगाव जथाइ जुथुमसालि BPF, देबोरगाव BPF, रतनपुर बिसि जथाइ जुथुमसालि BPF, खालिंदुवार BPF। मैयानि बे हाबाफारियाव MCLAफोरा नोगोरारिफोरजों सावरायज्लायनायाव बाहागो लायो आरो गोजोन जौगानाय आरो आबुं जौगानायनि फारसे बिटिआरनि सोलायनायखौ दिन्थिफुङो। बेनि अनगायैबो बिटिआरआव गोबां जौगाथायारि हाबाफोर, सरखारि जाफुंसारनायखौ आरो गाहाय हाबाफारिफोरखौ मावफुंनायखौ दिन्थियो। बे हाबाफारियाव TC, LCC आरो बिटिसिनि आफादगिरि, खाजोना बेंखन मावख'गोरा, BDअफोर आरो बिटिआर सरकारनि मावख'आरिफोर, बिटिआर जौगाखां मावथिफोर आरो ओनसोलारि रायजो-राजाफोरा बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं 2024 मायथाइनि ल'कसभा बिसायख'थिनि सिगां मोनब्रै हादोरसा बिधान सभा बिसायख'थिनि फिथायखौ गोनांथार सेमि-फाइनेल मानिनाय जायो। बेनिखायनो गेरुवा दोलोआ मोनथाम रायजोआव जाफुंसारनायनि थाखाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि दैदेननाय अमित शाहनि मावखान्थि आरो पार्टीनि जौगालु बिथांखिफोरखौ मान होयो। गुबुन फारसेथिं बेरेखा हान्जाया जुक्ति होयो दि 2024 मायथाइनि ल'कसभा बिसायख'थियाव आयेन आफादनि फिथाइया जेबो गोहोम खोख्लैनाय नङा। बे बोसोराव मिज'राम, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगढ़ आरो तेलेंगानायाव बिसायख'थि जादोंमोन, जायखौ फैगौ ल'कसभा बिसायख'थिनि सिगां होनना साननाय जायो। बबेखानि भारतनि बिसायख'थि आय'गआ मिज'रामनि भट सानैनि अक्ट'खौ सोदांदों, जेराव 7 नबेम्बराव भट होनाय जादोंमोन, जेराव मध्य प्रदेशआव भट होनाय जादोंमोन। ब्रैथि रादाबाव दं पर्बतजरानि मंगलजरा कमिउनिटि हलआव मैया UPPL राजखान्थि हान्जाया जयनिं हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो बारग' NDFB आरो NLFB हान्जानिफ्राय सा 30 आरो BPF हान्जानिफ्राय सा 50 जनसो सोद्रोमाफोरा जयेन जाफैदों होनना EM रन्जित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। बाथि रादाबाव दं आसामनि कामरुप जिल्लानि अगियाथुरियाव मैया रबिबार फुङाव पुलिस आरो ड्राग्स फालांगिरिफोरनि गेजेराव गुलि गावलायनाय जाथाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला जादों दि स्पेशेल टास्क फर्सआ एडिशनेल SP कालियान कुमार फाटकनि नायगिदिंनायाव बै ओनसोलाव मोनसे अपारेसन खालामदोंमोन, जेराव साथाम सोद्रोमानि ड्राग्स फालांगिरिनि हानजाया रेजिस्ट्रेशन नाम्बार AS01FQ8535 गोनां गंसे स्प'र्ट कारजों दावबायगासिनो दंमोन। पुलिसआ गारिखौ होबथानो नाजानायनि उनाव ड्राग्स फालांगिरिफोरा पुलिसनि सायाव गुलि गावनानै फिननाय होदोंमोन। फिननाय महरै पुलिसआ गुलि गावफिनदोंमोन मानोना फालांगिरिफोरा गावसोरनि गारिखौ दोनथ'नायनि अनगायै गुलि गावनायखौ जागायदोंमोन। गावलायनाय जाथायनि समाव सासे ड्राग्स फालांगिरिया गुलि नांनायनि जाहोनाव थैदोंमोन। फारसेथिं गुबुन सानैखौ हमनाय जादोंमोन आरो गोब्राब थासारियाव फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। थैनाय सुबुंफोरखौ सलाम होना
सिनायथि होनाय जादों। फारसेथिं जोखोम जानायफोरखौ हिरन ठाकुरिया आरो फैजुग हक होना सिनायथि मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।